खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 4 नभेम्बर 2020 बुधबार। फैदो दिनैनि फुंबिलिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। लोगोफोर दिनै फुंबिलियाव बांद्राय खौरां गैया। जाखिनि खौरां दङ बैफोर खौरांफोरखौनो फारि फारि बेखेवनोसै। गिबि खौराङा जाबाय वेस्ट बेंगल गभर्नमेन्टआ कर'ना भाइरासनि जाहोनाव रायजोआव लकडाउनखौ नभेम्बरनि 30सिम बारायना होनाय जाबावबाय। नाथाय माखासे सायख'जानाय जायगाफोरखौ खुलिनो थाखाय पारमिसन होनाय जादों। गासैबो लकडाउन जाजोबनाय नङा, माखासे जायगाफ्रा खुला थागोन। लोगोसे अक्ट'बरनि 22आव फरिदाबादआव निकिता तमारखौ गावथारनाय जाथायखौ लाना न'खरनि मानसिफोरा हारियानानि बल्लभगढ़ दुसेरा फोथाराव महापन्चायत बा मिटिं खालामनाय जादों आरो बे मिटिंआव न'खरनि बाय बाहागि आरो लकेलनि गोबां मानसिफोरा बाहागो लादोंमोन आरो बे जाथायनि जायबा दायनिगिरि बै दायनिगिरिखौ थाबैनो फासि होनांगौ होननानै गोख्रों दाबि खालामदों। गुबुन फारसेथिं मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सआ काश्मीराव गोदानै हा फाननो एबा बायनो हानायनि गोदान आयेनखौ बानायनायखौ लाना काश्मीराव गोबां बोसोरनिफ्रायनो खामानि मावनाय बा थाहैनाय गुबुन रायजोनिफ्राय काश्मीराव थाहैनायफोरा गोबां रंजानाय मोन्दों। नाथाय बेराफारसेथिं काश्मीरनि मानसिफोरा बेखौ लाना दान्थे बिदान्थे खालामगासिनो दङ। माने काश्मीरनि मानसिफोरा बेबायदि बायनो हानाय बा फाननो हानायखौ लानानै मोजां मोनाखै आरो जायबा काश्मीराव खामानि मावहैदों बैसोर सुबुंफोरा जोबोर मोजां मोनदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मध्य प्रदेशनि साहरीनि बिजेपि कर्प'रेटर आकाश रहितआ रबिबारनि मोनायाव भ'पालाव लोगोनि बार्थडे पार्टी फालिनायनि मुङाव गारियाव गरथाम गुलि गावदोंमोन। बेनि जाहोनावनो बिथांखौ दा पुलिस केस होनाय जादों। लोगोसे महाराष्ट्र गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि गेजेराव कान्जरमार्गआव बानायनो गोनां गारि पार्क खालामग्रा न' लुनायनि जायगाखौ लाना गनायलायनाय जायाखै। सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ गोदानै सायख'जानाय जायगाखौ लानानै गोबां हेंथा खालामनायखौ नुनो मोन्दों। दा बेनि थाखायनो महाराष्ट्र गभर्नमेन्टजों आरो मिरु सरकारजों दान्थे बिदान्थे जागासिनो दङ। गुबुन खौराङा जाबाय आग्रा जयेन्टनि ट्रेफिकआव 2020 मायथाइनि जानुवारि आरो सेप्तेम्बरनि गेजेराव 3000निबो बांसिन एक्सिडेन्ट केस जादों आरो 1800निबो बांसिन सुबुंफोरा बे एक्सिडेन्टआव थैनांगौ जादों होननानै मिथिनाय जादों। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय झारखन्डनि गिरिडीआव सुक्रुबाराव CRPFनि जवानफोर लांनाय ट्राकआ बोरमा फालोखौ बासायनायाव बेलथायना सा 11 जन CRPFनि जवानफोरा जखम जादों। जखम जानाय जवानफोरखौ झारखन्डनि गुजारदिन हस्पिटालाव लांनाय जादों आरो माखासे जवानफोरखौ हेलिकप्टारजों रांचीआव लांनाय जादों। लोगोसे 2021 मायथाइनि उनाव आलायअरन सावथुनखौ रायजो राजाफोरा नुफिनसिगोन होनना बिथां जोमदाव बड'साया बुंदों आरो बिथाङा बुंनाय बायदिब्ला जोंनि बे बर' सावथुन मुलुगखौ जौगासार होनोब्ला मार्केटनि बा हाथाइनि गोनांथि दं होननानै बिथाङा बुंदों। लोगोफोर दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। फेसबुकआवनो जा वाट्सएपआवनो जा जेरावबो जेखैबो शेयार खालाम आरो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। बाय बाय। जानाय लोंनायखौ गारजोबबानो जायोलै जेबो नङा। जानाय लोंनाया जोबजोबबानो गैला। बेदरखौल'सो गारनांगौ जेबो गारनांगौ। आइरन गोनां। माबा अपारेसन खालामनाय बिदि खालामबाय थाबा मानसिया उनाव बया जायो। आइखौ अपारेसन खालामाखै मानसिबो।